खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयनिसिमबो साबायखर बावबाय। जोंनि बे सिजुसा नौदर आन्चलिकनि सिङाव थानाय सिजुसा दालाइ आफादा गायसननाया 2000 मायथाइयाव जोङो बे एस्टाब्लिश महरै गायसनदोंमोन जोङो बे बाथौ थानसालिखौ। दायो 25 बोसोर जानायलाय जों बे 25 बोसोरनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ जों खुंनो लादों। बे खुंनायाव जोङो गासै रायजो राजानि हेफाजाब आरो मददनि गेजेरजों जों खुंनो लादों। बेयाव जोङो माखासे कालेक्सन खालामनानै जों खुंनो लादों। बेयाव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो थाम थिम खालामदों। बेयाव आलासि महरै जों लेंहरनाय जादों जोंहा सेन्ट्रेल आफादनिनो जोंहा गाहाय नेहाथारि गणेश दैमारि सार आरो लोगोसे माइनाव आफादनिफ्राय जोंहा अदालगुरि जिल्लानिनो माइनाव आफादनि लोगो आफादगिरि दिपाली मोसाहारि आरो लोगोसे जोंहा अरुणाचल जों नांजाबनायलाय अरुणाचलनिनो जोंहा निसिनिनो जोंहा आलासि लेंहरनाय जादों। जोङो अरुणाचलनि स्टेटनिनो मिनिस्टार बिउराम वाघेखौबो लेंनाय जादोंमोन। दायो बिथाङा गोबां उसुबिदानि जाहोनाव बिथाङा फैनो हायाखै। लोगोसे जोंहा जोंनि ओनसोलनिनो जोंनि समस्तिनिनो MLA प्रमद बरठाकुरखौबो जोङो बेयाव आलासि महरै लेंहरनाय जादों। बेनिखायनो जों बे रुफाथि मायथाइ फोरबोनि गेजेरजोंनो जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थांखि लादों। बेयाव जोङो माखासे धोरोमारि गोबां सावरायनाय जागोन। बेयाव जोङो बिश्वनाथ जिल्ला लाइमोन आफादनिबो बाथि सावरायमेल लाफानाय जादों आरो लोगोसे जोंनि नौदुवार आन्चलिकनिनो जोंहा बे गोथार सानखौ जोंनि बे सिजुसा दालायावनो जोङो रुफाथि मायथाइ फोरबोजों लोगोसे फालिफानाय जागोन। बेयाव जोङो माखासे धोरोमारि गोबां सावरायनो लादों। बेयाव जोङो डेलिगेट हिसाबै जिल्ला लाइमोननि हरसे आरो लोगोसे जोंनि आन्चलिकनि हरसे लानानै जों धोरोमारि गोबां हाबाफारि लानानै जों सावरायनो थि खालामनाय जादों। बेयाव धोरोमारि हिसाबै जोंहा फोसाबनो फोगोमनो आरो फेहेरनो गोबां दं हिसाबै बेनिखायनो जोंनि एरियायाव माखासे धोरोमारि बेलायाव गोबां मिथियैबो दं। बेनिखायनो जोंनि बे सावरायनायनि गेजेरजों मिथिहोनो थाखाय जों गासै रायजो राजाखौ थाम थिम खालामनाय जादों आरो लोगोसे जोङो जोंनि बे RC आफादा रायजो राजानि हेफाजाब आरो मददनि गेजेरजों दिनैनि बे हाबाफारिखौ जों खुंफुंनो थि खालामबाय आरो जों बे हाबाफारि बायदियै जोङो जानुवारि दाननि 26, 27 आरो 28 बे सानथामनि हाबाफारि लानानै जों खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। आरो दायो जोंहा गासै हाबाफारिया जोंहा जाजोब्बायानो, मावनो एसेल'सो दंसै, गाबोननि गेजेराव जागोन आरो लोगोसे जोंहा देवबार साननिफ्रायनो जोंनि माखासे हाबाफारिफोरा जागोन। जोङो बेयावनो लादों जोङो आर'ज बादायनाय, बेयाव हानजा आरो सिंगुल आरो लोगोसे बाथौ मेथाइजोंनो मोसानाय बादायनाय जों लादों आरो लोगोसे दिउरिफोरनि जोङो मोन्थोर रायनाय हाबाफारि बादायनायबो लादों। बे हाबाफारिखौ लानानै जोङो खुंफुंनो थाम थिम खालामनाय जादों। बेसिम। खुलुमबाय। गिबियावनो फैबाय थानाय नैथि मंगलबारनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोन साफ्रोमनोबो जासिहरनाय जाबाय। जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बाथौ धोरोमनि जि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान बिनि सोमोन्दै मोननैसो बाथ्राखौ लानानै प्रेस मिटआव जिरायनाय जाबाय। दिनैनि बे प्रेस मिटआवनो बाहागो लानो हादों आंजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि लोगो नेहाथारि लजित बसुमतारी फंबाय आरो मिरु आफादनिनो लाइमोन आफादनि सोद्रोमा फुंखा बाग्लारि फंबाय आरो बिब्दिनो जिल्ला आफादफोरनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना दङ। नोंथांमोना बयबो मिन्थिखागौ जे देग्लाय थामहिनबा 2025 मायथाइनि 28 जानुवारि खालि नैथि मंगलबारा गोग्लैदों। बेखायनो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेखौनो फोसावनो नाजादों। थांनाय बोसोरफोरनि बायदि देग्लायबो साफ्रोमबो बाथौआरिया गाव गावनि न'खर, गाव गावनि न'खरनि बाथौ सिबिसालि,
गामिनि थानसालि, क्लाब, लाइब्रेरि आरो जिल्ला आफाद, सेन्ट्रेल आफादनि मोनफ्रोमबो बाथौ सिबिसालिफोराव मावख'फोराव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो बिथोन होबोनाय जादोंमोन। बेखायनो 27 अक्ट'नि बेलासि समनिफ्रायनो गंफ्रोमबो गामियाव, गंफ्रोमबो न'खराव, गंफ्रोमबो बियाब आफाद आरो बिब्दिनो फैयै फैयै जिल्ला आफादफोरा जाहाथे गाजा गोमजायै खुङो। मोनफ्रोमबो जिल्ला आफादफोरा जाहाथे साननैनि मेहेरगोनां हाबाफारिखौ लायो, मोजाङै जाहाथे आलारि बाथिफोरखौ सावो, बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खावलायगोन। आरो 28 अक्ट'खालि फुंबिलि समावनो साफ्रोमबो जाहाथे सिबिसालिफ्राव थांनानै, थानसालिफ्राव थांनानै फिरफिला बिरहोयो, गोथैसि बावहोयो आरो बाथौ धोरोमनि मोजां मोजां आयदाफोरखौ लानानै जाहाथे सावरायो। लोगोसे उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय जाहाथे बायदि रोखोमनि बादायलायनाय हाबाफारिफोरजों जाहाथे नैथि मंगलबारखौ गाजा गोमजायै मोजाङै बारहोहरो, बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो खावलायदों। लोगोसे बेखिनियावनो बेखौबो गुरैयै खावलायहरनाय थागोन, जि हालामाव, जि जायगायाव जोङो नैथि मंगलबारखौ लानानै हाबाफारिफोर खुंगोन, बैफोराव खाथि खालायाव जुदि दखानफोर दङब्ला, बेदर, ना बायदि बायदिखौ फानोब्ला जोंनि बाथौआरिफ्रा जाहाथे बैफोरनिफ्राय एसे गोजानाव थानानै साफ्रोमबो जाहाथे गोथार बाथौ सानखौ फालिनायाव बाहागो लायो, बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय।